ni. Habaya. Nunga bai begun nujumo. Dohai. Apa borai batu. Nei dini जोंनि हासरा गामिनि नयनं सुपानि जोंहा नयनं काकाया दिनै आसार दाननि बेसेले दिने 24 आसार दाननि 25 खालाराव शुक्रबारनि फुंबिलि सानजौफु समायाव नों बिमा नोंनिनो थांगिबि फिसा हिनजाव अनसुलि बिमा माइनावखौ जोंनि हासरा गामिनि रायजो राजा आइ आफा फिसा फिसौआ आलो गोजोनै दिनै बरायनानै लांनो जानोसै जाहाथे नों बिमाया जेबो ओइनाय अजद साननो हानाय नङा जोंनि हासरा गामिनि नयनं काकानि बे पुति भरालाव आलो गोजोनै जिरायना थाहैनांगोन बिमा जाहाथे बे हाब्रुबारियाव नों बिमाया आलाय सिलाय दा थासै नों बिमानि मुङै आलारि बाथि फोजोंनाया जेरै सोरां होदो बिदिनो सोरां लामाजों हासरा गामिनि आइ आफा रायजो राजा फिसा फिसौखौ आलो गोजोन रुजुरुमोन दहा दौनानै फोथांना लाखिनांगोन बे इसोर दहाय जों बरायना लांनो जानोसै जय बिमा माइनावनि जय बिमा माइनावनि जय बिमा माइनावखौ बरायना लांनायखि जय बिमा माइनावखौ बरायना लांनायखि हरसेयानो हरनैयानो हरथामानो जय बिमा माइनावनि जय हासरा 2 नं सुबानि दे Satu. Yang musakan semua. Tam tu. Rauban musakan. Tam bau ni tam. Tam lên tam mặc. Tam ơi. Giờ cái tam bên thay rồi. Tam bên. Rồi, ra là lên.
Naman ko pun balik. Đâu có rành thế, đâm miệng đâu đi. Đâm được rồi là đi. Lisa kayak apa sih? Tuh terus beja. Morian lagi. Kau lah. Oi, habis mana semua? Pokoknya masuk ke bawah. Abro gerai. Gila pukri kita masuk kali. Mas baik. Full video mana gitu? Đây hút sát đây, solo ya bấm solo lagi.
Kan mai ko sa gelen nak gelen ako deh. Gelen ada, gelen nak. Bisa. Nah, bye, surut. Tasar na, gorai bolan. Na, tasar ya. Mardala.
Eसे buraya başladı. Sayın abi. 살라 주요 난 거기 막 한만 제발. 소위 하천세 뭐 사바베.